हेल' खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं रासियाया सोनाबारि हादरफोरखौ मिनिटनि गेजेरावनो फोजोबस्रांगोन होनना सिगिदों। आरोबाव रासियाया फिनलेन्डखौ सिगिनानै बुंदों दि फिनलेन्डआ नाट' आफादाव हामारोब्ला फेयारलेन्ड एबा गिथाव बाथाव हादर जागोन होनना सिगिदों। नैथियाव दं जापानआ आमेरिकानिफ्राय मोननाय F-35B मुंनि दावहारु उरां जाहाजजों चाइनाखौ सिगिदों आरो चाइनायाबो थोर गिदों होनना निउज नेशन रादाबाव फोसावदों। थामथियाव दं मैया बुधबार खालि साहा आबादाव खामानि मावग्राफोर एबा साहा श्रमिकफोरनि मुङै लानाय गं 94 आदर्श फरायसालिखौ आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रिबन हास'नानै बेखेवनानै होयो होननानै निउज लिभ चेनेलाव फोसावदों। गिबि मन्त्रि बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंदों दि एबाराव साहा श्रमिकनि गथ' गथायफोरा डक्टर इन्जिनियार जानांसिगौ, बयबो लेखा गोरों जाजोबनांगौ होनना बिथाङा बुङो। लोगोसे बुंदों दि जौ लोंनो नाङा, ड्राग्स जानो नाङा आरो गाज्रि खामानिफोर मावनो नाङा होननानै बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंबावदों दि दावराव दावसि खालामनानै रावबो जौगानो हाया, गोजौ सोलोंथाइ लानायजोंसो दावगानो हायो होननानै बिथाङा बुङो। ब्रैथियाव दं मैया आसामनि सासे मुंदांखा फालांगिरि जर्ज बर्डोलै मुंनि सासे सुबुंखौ गावनि रेसर्टनि फांसे बिफाङाव फासि नांनानै थैना थानाय अबस्थायाव मोननो हायो होनना नर्थ इस्ट निउजआव फोसावदों। मख'नो गोनांदि बिथां फालांगिरिनि अबथिरा जिउ फोजोबनानै लानांनायाव डन बस्क इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर स्टेफेन मेबेलिननि खैसार सानाय दं होननानै बे दायनिगिरिखौ थांनाय मंगलबार खालि खानो हादों। मानोना सुइसाइड न'टआव जर्ज बर्डोलैआ स्टेफेन मेबेलिननि नंखाय केस होनाय सोमोन्दै सुंद'यै फोरमायदोंमोन होनना रादाबाव फोरमायबावदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला बिसोर सानैनि गेजेराव हा सिमनाखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन होनना खौराङाव फोसावदों। बाथियाव दं क'क्राझार जिल्लानि सालाकाथि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय दलमारा ओनसोलाव सासे उन्दै हिनजावसाखौ साथाम दुथांफोरा जिनाहारि खालामनानै बुथारनो हुमखि होनाय जाथायनि सायाव आक्रासजों लोगोसे गुबुन आफाद गौथुमफोरा गोख्रों खुद्रिसारदों आरो जाथायनि गुबै दायनिगिरिखौ फास्ट ट्रेक आदालतनि गेजेरजों साजा होनांगौ होनना गिबि मन्थ्रिनि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों। लोगोफोर, फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिमोन। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। लोगोफोर, गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै।